फेसबुकाव नोंनि सावगारि नुना गोसो जायो आंनि फागोला। वाट्सएपआव नोंजों दसे रायज्लायना गोसो जायो आंनि बेङा बेङा। ओ साया ओ सना खालामबाय आंखौ नों फागोला, खालामबाय आंखौ नों जावलिया। फेसबुकाव नोंनि सावगारि नुना गोसो जायो आंनि फागोला। वाट्सएपआव नोंजों दसे रायज्लायना गोसो जायो आंनि बेङा बेङा। नंनाय नङै नोंनि लिरना हरनाय गोदै रावजों नों रायज्लाय हरनाय। नंनाय नङै नोंनि लिरना हरनाय गोदै रावजों नों रायज्लाय हरनाय। खालामबाय आंनि गोरबोखौ नोङो गारलाय गुजाय हालाय हाफाय, गारलाय गुजाय हालाय हाफाय। फेसबुकाव नोंनि सावगारि नुना गोसो जायो आंनि फागोला। वाट्सएपआव नोंजों दसे रायज्लायना गोसो जायो आंनि बेङा बेङा। माबोला फैगोन नोङो, माबोला फैगोन नोङो, थागोन आं नोंखौ नेना आंनि बे गोबाय देरायाव। माबोला फैगोन नोङो, माबोला फैगोन नोङो, थागोन आं नोंखौ नेना आंनि बे गोबाय देरायाव। नोंनि समाय लानाय नों फैनो होननाय, नोंनि समाय लानाय नों फैनो होननाय गासैखौबो फोथायना दङ आं नोंखौ नेना, दङ आं नोंखौ नेना। फेसबुकाव नोंनि सावगारि नुना गोसो जायो आंनि फागोला। वाट्सएपआव नोंजों दसे रायज्लायना गोसो जायो आंनि बेङा बेङा। ओ साया ओ सना खालामबाय आंखौ नों फागोला, खालामबाय आंखौ नों जावलिया। फेसबुकाव नोंनि सावगारि नुना गोसो जायो आंनि फागोला। वाट्सएपआव नोंजों दसे रायज्लायना गोसो जायो आंनि बेङा बेङा। ला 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 ला।